अ नानि। मा खालामगोन आं दा? नों लोंहोदोंमोन नामा? आं लोङाखैलै। हा? आदायजों भिडिअ लानाब्रा। भिडिअ लाखानांगोन ना नों, उफाय गैया। ओमफ्राय आं खालामाखै दा, मा खालामनांगौ बेखौ? अ नानि। मा खालामगोन आं दा? नों लोंहोदोंमोन नामा? आं लोङाखैलै। हा? आदायजों भिडिअ लानाब्रा। भिडिअ लाखानांगोन ना नों, उफाय गैया। ओमफ्राय आं खालामाखै दा, मा खालामनांगौ बेखौ? नोंखौ रेकर्ड खालामनो खादों, नोंबो लाखादों दे बुं। हरनानै जाबा बेसे मिथिगौना नोंसोरो आंनि आदा बाबा मोना बेसे बुगोन आंखौ। आं थैनायानो साबसिन। आंखौ आं बिदि जागोन ना मिथिया। दे आगै, बिदि नङा। मानासालाय मारो अन्थाइ लुबैनां नोंलाय? मानो लुबैनां नोङो इयाव एसे होननानै? Record me please. अ लाबायानो दंखायो, रेकर्ड मी माने जों लाबायानो दंखायो दे। Please record me please. लाबाय दंखायो। प्लिज। आंनि आदा मोना बेसे बुगोन मिथिगौना नोंसोरो? आंखौ थैजानो लुगैयो नामा? What is the spelling of please? आं थैगोन मिथिबाय नोंसोरो। न'आवसो गारगोन दायो। दा मावैनि सिगां मानो बिदिफोर लानो रोङाखैमोन नोङो? स' लोगोफोर, जोंनि दानि सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ मा बुंबावगोन लोगोफोर? बेरायनो थाङो लोगोफोर, पिकनिक जानो थाङो, इन्जय खालामो, बेनिफ्राय मा जायो लोगोफोर? लास्टाव घटना जायो लोगोफोर। बर' सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि आखल आखुफ्रा माबायदि जालांखो लोगोफोर, बेसे मुगैथावना आखल जालांखो लोगोफोर। गासैबो नङा दिसुन, खायसे खायसे सिख्लाफोरा हौवा आखु आरो मा बुंबावगोन लोगोफोर दानि जोंनि बर' सिख्ला सेंग्राफोरखौ लोगोफोर। लोंनाय बाव माने एमाउन्ट लोङो लोगोफोर, हिसाबै लोंनांगौ लोगोफोर, आरो लोंनानै मा दिहुनफिनदो लोगोफोर। लोगोफोर बे सेंग्राया लोगोफोर लांफानाय जोबोर लोंहोदो लोगोफोर, लोंहोनानै गोसोखौ माने गोजोननाय बायदि लोंहोबाय सेंग्राया लोगोफोर, नाथाय निफ्राय उनाव मा जाखो? दिहुननो गोनां जाबाय लोगोफोर। बेसे मुगैथावना लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो बेफोरबायदि सिख्लाफोरनि सायाव लोगोफोर? ना इदिनो जानांगौ लोगोफोर? स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर।